गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय धन्यबाद थाकिल सारुलै बागुरुम्बा हे बागुरुम्बा बागुरुम्बा हे बागुरुम्बा जानाङाबो गिबियावनो मानगोरेद बिथांमोनखौ जोंनि गेजेराव सिनायथि गोनां सोंबाय गोदान बोसोर गिबियावनो बैसागोनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि अनसायनाय बिजितगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय जाफुंसारो बेखौ बयनिसिमबो हामलायनाय बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंग्रि बिजनि दख्ला दुलाराय बर' फरायसा मानगोरेद रैंखुमगुरि नार्जारि बिथांखौ जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों खुंथु आफादनिफ्राय बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बर' हारिखौ बुहुमाव गायसंनाय बेजों लोगोसे बयबो आखाइ खबनानै बरायनानै लानो खावलायबाय बयखौबो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै गोजोननाय थाबाय सिनायथि होनायनि थाखाय दिनै जोंनि राव हारि आरोबाव नैथियाव बेखौ गोजोरै लाखिनो नैथि बिजितगिरि महरै बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे थांखि हांख्रायनानै लाबोजानाय बिजितगिरि दिन्थिनायनि मानगोरेद बे हाबाफारिखौ जोङो सतीश बसुमतारी आरो खुंलांबाय बिथांखौ जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो खुंथु आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बयखौबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै बरायनानै लानो थाखाय खावलायदों आखुथा मोनसे हारिमु दङ बियो जाहाथे बुहुमाव दिन्थिजायो बे नोजोरजों आरोबाव जोंनि गेजेराव दंबावो जोङो फालिबोबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम बेनो जाहैबाय जोंनि मोनसे मोजांथार सुजुग जों बुंनांगोन मानोना जोंनि ट्रेडिशन बा जोंनि दोरोङारिया थायोबासो जोंनि हारिमु गुबै हारिमुखौ जोङो बुहुमाव फोथांलांबाय थानो हागोन बे नोजोरै जोङो दिनैहाय गुबैयै जाहाथे जोंनि दोरोङारियाबो जोंनि जे हारिमुजों सोमोन्दो थानाय दामग्रा देग्रा बियो जाहाथे जोङो फोथांलांबाय थानो हायो आरो बिनि जि गुबै सोलोंथाइ आरो बिनि गोनांथिखौ जों होलांबाय थानो हायो बे नोजोरजों जों लाबाय थादों मानोना आथिखालाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जि साग्लोबनायाव जोंनि माखासे जोंफोरबायदिनि जि दोरोङारि दामजु बियो दिनै गोमालांनो हमनो नागिरदों आरो बेजोंनो जोंनि जि गुबै जि सिनायथि जोंनि जि हारिमुनि माखासे आगजुफ्रा दिनै गोमालांनायजों लोगोसे हारियाबो थैना थांनायनि लामायाव आरो गुबुनजों एसिमिलेट जालांनायनि गोरोबलांफानाय लामायाव दिनै फैगासिनो दङ दा नोंखायनो जों जि मोनसे एखुथा हारि जोंहा आलादा मोनसे डिस्टिंक्ट जोंहा दामग्रा देग्रा हारिमुजों सोमोन्दो थानाय आरो हारिमुखौ दिन्थिनो हानाय जोंहा बेबायदि जथेस्थ' थोजासे जोंहा धोन सम्पति जिहेथु दंखायो बे नोजोरजोंनो जोङो बेखौ फोथांलांबाय थानाय आरो बेखौ जोङो बुरखांलांनाय बे नोजोरजों जोङो बेखौ दिनै दखरा ABSU हिसाबै आरो माहारियारि आफाद हिसाबै जों बेखौ दिनै गोनांथिखौ आरो बिनि जि माखासे फोथांनाय बे लामाखौ जों लाबोगासिनो दं आङो गासै बे बुहुमाव थानाय बर' सुबुं आरो बुहुमाव थानाय गासै सुबुंफोरनिसिम आङो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बे समाव बावहरबाय आरो देग्लायनि बे रंजालि बैसागुआ जाहाथे जोंनि गेजेराव गोदान मोनसे मिजिं गोदान मोनसे जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनायखौ जाहाथे जाफुंसार जाहोनो हायो आं बेनि थाखाय आफा गोसोनिसिम आर'ज गाबहरदों आरो रंजालि बैसागुआ जोंनि गेजेराव जाहाथे गोदान मोनसे गोसोनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो जों गोसो सिङाव साननाय गासैबो हाबाफारिखौ जाहाथे मावफुंजोबनो हायो दा बे रादाबखौ जाहाथे बे खौरांखौ जाहाथे लानानै फैनो हायो आं बेखौनो मिजिंथिदों बेजोंनो जों दिनै नायदों रंजालि बैसागुआ बियो ओरैनो नायोब्लाथ' बियो ओरैबायदि मोनसे फोरबो जाय फोरबोजोंनो दिनै बर'नि दामनाय देनाय जोंनि मोसानाय जोंनि बागुरुम्बा बेजों लोगोसे दावस्रि देलाय जि मोसानायानो जाया मानो बे रंजालि बैसागु थानायनि थाखायनो दिनै थांनानै दङ आरो बेखौ गोजोर खालामना दोननांगोन आरो बेजोंनो सिगांनिफ्राय जि माखासे थालांनाय जि गेना गोरोन्थि बेखौ सुदांनानै दा मोजां मोनसे लांदां मोसानायल' नङा गासैबो बादायलायनाय मोसानायनि गेजेरजों बे रंजालि बैसागुआ दिनै बेखौ हमथानो हादों आरो रंजालि बैसागु गैयामोनब्ला जों बुंनो हायो जे बर'नि गेजेराव नैबे दामनाय देनाय जि मोसानाय मुसुरनाय बियो लासैनो जोबलांसिगौमोन नाथाय दिनै दखरा आफादफ्रा
बा गुबुन गुबुन जिल्लायाव जों दिनै नायदों गुबुन गुबुन आफादफ्राबो आरो बर' सुबुङानो बे रंजालि बैसागुखौ दिनै बुहुमाव जेरावखि थाया मानो आं दिनै भारतबर्षआवबो नायदों दिल्लीयावबो खुंदों चन्डीगढ़आवबो खुंदों मुम्बाइआवबो खुंदों अबा आसाम इउनिभार्सिटि सिलचराव डिब्रुगड़आव जेरावबो फालिदों बेखौ फरायसाफ्रानो आरो गुबुन गुबुन आफादफ्रा आरो बर' सुबुङानो जेरावबो बेखौ फालिदों आरो फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि दिनै गासिखौबो जों फोथांना लाखिनो हादों बेयाव रावबो थादों हारिमुबो थादों आरो जोंनि नैबे रंजालि बैसागुजों लोब्बा थानाय गासिबो जोङो बर' सुबुं हिसाबै जोङो जि सिनायथि थामोनथा बेखौ जों दिनै रैखाथि होनो हादों।